खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लायखांबाय, साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ सिगांग्रो फैग्रोनाय बायदि। नरेश इस्लारिया बिथाङा गाव देरहाखांनानै माखासे खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनायाव माखासे बाथ्रा बुंनानै होयो। देरहानानै गावहा गोजोननाय मोननायखौ रायजो-राजाफोरनि देरहानायनि थाखाय माबायदि मोनदों बिथाङा गाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। बिथाङा जयन्त बसुमतारीया भटआव देरहाखांनायनि उनाव माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा रायजो-राजाफोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावनो हागोन आरो बिथाङा हारिनि थाखाय बयनोबो समान मोनथायनि थाखाय खामानि मावलांनो हाथों होननानै बिथाङा रायजो-राजाफोरनि एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। 62 नं बरमा बिधान सभा समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि भुपेन बर'आ देरहाबाय। 64 नं पानेरि बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारिया बांसिन भट मोननानै देरहानो हाबाय। 52 नं तामुलपुर बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि लिंहरराम बर'आ देरहाबाय। 29 नं सोनाब कक्राझारनिफ्राय बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिआ देरहासारबाय। माजबाद बियाबाव बिपिएफनिफ्राय चरण बर'आ देरहाबाय। 33 नं सिडली समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीआ देरहासार जाबाय।